Hello everyone, good morning, खुलुमबाय लोगोफोर, welcome back to my new vlog into this vlog channel. आंनि to this vlog channel नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनैनि गोदान vlogआव बरायना लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोननि थाखाय दिनैनि दिना जोबोद मोजां आरो आंनि थाखायबो मोजां। ओमफ्राय नै दिनै बोथोरा जोबोद गुसु, माने अखा हागासिनो नालाय दाख्लैनिफ्रायनो, ओमफ्राय बोथोरा नै दाबो बार एसे खोलो खोलो बारगासिनो, दा बिराद गुसु। ओमफ्राय बे समावनो आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, आं बबे जायगायाव थांगोन अब्ला नायलांदो लोगोफोर दिनैनि बे गोदान vlogखौ। ओमफ्राय नै लोगोफोर बोथोरा बिराद अखा हाहां माहां खोमसि, दसेनो खोमसि जायो दसेनो स्रां जायो। ओमफ्राय दा जों मोनसे जायगायाव थांनो ओंखारबाय आरो लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय दा थांनोसै जों ना सायगासिनो, दा साननि जानायनि जायो हो माना बे माना खिखौ एवना जानांगौ। नों खिखौ जायोना जाया? ना खियासो गोथावसिनथ'। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर, दा जोबजासिम नायलांदो भिडिअखौ। जों बबे जायगायाव थांनो नागिरदों, दा थांनो ओंखारबाय। ओमफ्राय दा थ'दो अब्ला लोगोफोर नायलांदिनि। अखा हाबायलै लोगोफोर, नै अखा हागुलायबाय। होमबाबो थांसै, गारियाबो फैनानै दंफैसै लामायाव। एलाय जेथ'जों थांसै अखा हाबाबो, गारियाबो नै ओरै दं ट्रेक्टरा। दा नै गारि गाखोबाय लोगोफोर, दा थांनो ओंखारबाय। मोनसे जायगायाव आरो दसे थाहैबावनांगौ, माखासे मानसि गाखोबावगोन नालाय। दा थांबाय थाथोंसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाथ'बानो जाबाय। बबे थांगासिनो? औ बे गावसोर सोरबा सोरबा दोनलांग्रा ना। गोदोनाया थिग जायाखै गावनाबो खर'आ। औ आवजार मोनबाय दा नै, आवजार दालां। बेनिफ्राय साहाजों दावखोलांसै भुटान रड। साहाजों दावखोनोसै लेफ्ट साइडजों, नैबेथिं लेफ्ट साइडजों बै भुटान गारि। दा साहा दावखोबाय जों, नैबे बे लामाजों सिदा थाङै थाङै साहा थांबानो भुटानखौ मोनहैगोन आरो, गेलेमफु दादगारि। अखाबो हागासिनो लोगोफोर बिरादनो, लामायाबो जालालालै दसेनो। ओमफ्राय ओरै राइट साइडजों थांसैलाय, राइट साइडजों। राइट साइडजों हाबलांसै, ओरै सिदा थांबानो भुटान सहैबाय। सिदा थांगासिनो नामा, दा जोंनि बे राइट साइडजों दावखोलायबाय। मोनसे जायगायाव थांग्रोगोन नालाय जों, खोन्थाथ'वा बबे जायगायाव थांगोन। पुर्निमा बाजार होननाय मोनबायलै लोगोफोर, बे स्कुल मोनबाय नर्थ थाइखा दैसानि। बेक खालामबाय, नै दा बेयाव फैबाय लोगोफोर। ओमफ्राय दा बेयाव दसे थानानै ओमफ्राय थांसै आरो मोनसे जायगायाव, जों थांनो नागिरनाय जायगायाव। दा ओमफ्राय दसे जिरायनानै नेथ'बाय जों, माने माखासे देलायगासिनो दं नालाय। दा अखाया न' मोनफैनाय लोगो लोगो दसे नागारथ'लायबाय दासो, ओमफ्राय दासो हाफिना मायो मिथिया। ओमफ्राय लोगोफोर जुखाम मोनजाजेनबाय, जुखाम रुनाय दिनै फार्स्ट टाइम। दा फैफिनबाय जोङो ससे, गासिबो गाखोजोब्बाय गारियाव। गारि सालायफिनलायबाय, ओमफ्राय नै अखाया जुरिफिनलायबाय, आजां गाजां अखा हाफिनलायबाय, नै रोजाथार अखायाबो। दा जोङो रायन' हाग्रा मोनफैलायबाय, ओमफ्राय नै थिनालि मोननोसै दा। फाइनालि दा थिनालि मोनबाय। दा ओमफ्राय बेयाव दसे थाथ'नाय जासिगोन आरो थिनालियाव, माने बे बेवाइया गावनि बिदानो माबा मोनसे बुस्थु होलांनो नागिरदों। दा बे ओंखारनानै बिदानो हैग्रोसिगोन। हाब भुटान गारिया मा लायखोलै बेयाव, JCB नि माबासो लादों सुन्दाय। ओमफ्राय दा अखायाबो बिराद रोजा हागासिनो, दहाय दसे नागारथ'दोंमोनलाय, दा बिराद हाफिनलायबाय। दा ओमफ्राय गारिखौ सालायफिनबाय थिनालिनिफ्राय, दा गारियाव बयबो हाबफैफिनजोब्बाय। ओमफ्राय दा थांगासिनो आरो जों। बैयो जाबाय थाइखाजरा हाइ स्कुल एन्ड एम इ स्कुल। ओमफ्राय दा नै हाफ थिनालि मोनबाय, बैयो जाबाय सोनाबहा हाबलांनाय लामा, बियो खुंग्रियाव सहैगोन आरोखि। दा अखायाबो रोजानिफ्राय रोजासो हाबोगासिनो दं लोगोफोर। दा बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' सारनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मनि न' मोनबाय जों लोगोफोर, बै गुफुरानो। अखा खमाया दासिमबो लोगोफोर अखाया। ओमफ्राय दा नै रुनिखाता मोननोसै जों लोगोफोर। बै गोजानाव नुनाया जाबाय हन्डा श'रुम टु हुइलार्सनि।
दा फैयै फैनानै रुनिकाटा मोनफैबाय नै लोगोफोर बै जाबाय रुनिकाटायाव थानाय मोनसे बिल्डिं नैबेयो जाबाय रुनिकाटानि पुलिस थाना ओमफ्राय नै मालाय वाल होजोबनाय ओमफ्राय बै जाबाय रुनिकाटानि फरेस्ट अफिस ओमफ्राय नैबे जाबाय रुनिकाटानि जेनेरेल हाई स्कुल बेयाव एसामिस मिडियाम आरो बर' मिडियामाव दं दहायनि भुटान गारिया सिगां सालायगासिनोथारलै अखायाबो हादों बेफ्राव होलांजोब्बाय हनै बियो दैस्लुंखौ JCBनि माबा लादों बियो सुन्दाय ओमफ्राय बकेट लादों आरो गावनि थलियाव बानायहैगोन खोमा बबेयावबा ओंखायनो लाना फैदों दा नै ओमफ्राय लोगोफोर ब्रिजआव खाथियाव लोगो मोनफैबाय बे गारिखौ ब्रिजआबो गुसेब खाथारलै ओमफ्राय नैबे जाबाय शिब मन्दिर बेयो रुनिकाटानि खोलाहा दं आरोखि ओमफ्राय बेनि खाथियावनो मोनसे मन्दिर दंबावो बेयो जाबाय मा होनो जयगुरु मन्दिर बै गुफुर नुहुरनायानो जयगुरु मन्दिर आरोखि बेहा बेलाय बेनो वाल होजोबनाय बेबो गेट दं जयगुरु मन्दिरा बेनो ओमफ्राय दा नै लोगोफोर रुनिकाटा आस्राबारिनि MB स्कुल होनबाय बेयाव अनलि MB स्कुल दं आरोखि ओमफ्राय दा आस्राबारि दखान मोनबाय ओमफ्राय नै बिनि खोलाजोंनो मोनसे मथौ मन्दिर ओमफ्राय बेयावनो स्कुलबो दं आरोखि बेयावनो स्कुलबो दं ओमफ्राय मन्दिरबो मथौ होननाय मोनसे धोरोमनि ओमफ्राय नै दहायनि भुटान गारिया लोगोफोर बिनि थलियाव दै जमा जानानै थानाय दंमोन ना बियो दा मानखोनाय जानायाव गोलैबोजोब्बाय अखाया दा नागारथ'बाय नै लोगोफोर स्रां जाथ'लायबाय ओमफ्राय दाना हाबसिना मायो दसे थानानैबा थेवबाबो खोमसियैनो दं आरोखि ओमफ्राय नैबे जाबाय गुरुबासा केथलिक मिसन बे मोनसे मिशनारि स्कुल आरोखि इंलिश मिडियाम दा बे नैबेनिनो वाल बाउन्डारि गुरुबासा दखानबो मोनथारसै नै लोगोफोर थेवबाबो दाबो दंनो सिगां गारिया दहायनि भुटान गारिया अखायाथ' दा गैला नै स्राङानो जाफैबाय बेसिमाव ओमफ्राय दा हाबसिना मायो बेखौथ' बुंनो हाया दाबो एसे खोमसियैनो दं आरोखि बोथोरा ओमफ्राय दा नेसनेल हाइवे मोननोबो बारा गोलाव लामा गैला एसे उनाव मोनहैसिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय गुरुबासा पुलिस थाना ओमफ्राय नै दहायनि गारिखौ दा नुथारबाय अखा नागारनायखाय स्राङाव बोथोरखौ बिराद मोजां नुबायलै नै लोगोफोर अखा नागारनायखाय स्रांनो बै जाबाय बे लामानि गाहायाव थानाय गय बागान आरोखि जि साइस नुबाय बेलाय नै गाहाय बे लामाया गोजौ जादों नालाय बे एसे गाहाय ओमफ्राय नैबे जाबाय औवा स्टक खालामग्रा जायगा बेखौ दस्रानिफ्राय औवा लाबोनानै दोनफैनानै गोजानाव साप्लाय हरोखि आरो दस्रा स्टेटआव ओमफ्राय दा दहायनि भुटान गारिखौ आवगायसै नै जोंना गारिया ओमफ्राय नैबेयाव जाबाय भुटान गारि ज' जाफैयो बेयाव गोजान थांनानै बेयाव जाफैयो आरोखि बिसिनि गारिया थाथ'फैयो थांग्राफ्राबो थाथ'फैयो आरो दस्रानिफ्राय फैनायाबो थाथ'फैयो ओमफ्राय बेयाव ओंखाम बायदिसिना जालाङो आरोखि बिसोरो भुटान हादरनि मानसिफ्रा भुटियाफोरा दा ओमफ्राय जोङो सामथायबारि दखानखौ मोनफैबाय नै लोगोफोर नेसनेल हाइवे खाथिनि दखान बियो सामथायबारि 31 नं नेसनेल हाइवे बे 31 नं नेसनेल हाइवेआव बेयावनो जंसन जाफैयो आरोखि बे लामाया दा नै फैबाय 31 नं राजा लामा सामथायबारि NRL थाव दिपु दा सिडलि मोनफैबाय नै लोगोफोर ओमफ्राय दा बेयाव बायदिसिना खामानिया बे चिरांना बे सिडलियावनो जायो आरोखि माखासे खामानिया ओमफ्राय नैबे साहा लेफ्ट साइडजों हाबलांनाय लामाजों थांबानो अफिसा दंहैजोबो आरो लोगोफोर ओमफ्राय नै अखाया बेयाव थोबसेबो गैया दहाय एफाग्रा अखा हानाया जोंनिथिं ओरै सा ओनसोलाव ओमफ्राय नै नेसनेल मोनफैनाय लोगो अखायानो थोबसेबो गैया लामायानो गोरानजोबसो बेखौनो सिन्था जागासिनो जोंहा दा हरै मारै जाहैनांगौलै साथा गैया मा गैया साननानै साथायानो गंसेल' दं जोंनाव ओमफ्राय मानसिया साबा जायखिया मोजाङानो जाबाय दे अखा गैया ओरैजाय दा नै चिरांनि सिटी काजलगाव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय बे जाबाय काजलगाव हाई स्कुल बेयाव माबाफोर खामानि जादों खोमा नै कार लारि दोनथारदों हाई स्कुलाव माबाफोर प्रग्राम जादों खोमा
ओमफ्राय दा नै हाई स्कुलनि एसे सानजाजों काजलगाव अभार ब्रिज मोनबाय नेशनेल हाइवेनि सायावनो अभार ब्रिज आरोखि ओमफ्राय बै गाहाय अभार ब्रिजनि गाहायावनो काजलगाव टाउन जाबाय नैबे जाबाय अभार ब्रिज ओमफ्राय बेयो काजलगाव टाउननि बिल्डिंफोर आरो बैसोरो मालाय बिल्डिं कि बिल्डिं लुगासिनो काजलगावबो लोगोफोर गोदान लुथारबाय ओमफ्राय बैयो जाबाय काजलगाव बिथिं साहा बे थांनाय लामाजों मोनबा हस्पिटाल कर्ट दं आरोखि काजलगावनि चिरांनि दा बारग'बायलै लोगोफोर काजलगाव अभार ब्रिजखौ ओमफ्राय दा नै जोङो थांगासिनो सानजाहा बेजों दा थांबाय थानाया जों सानजाहा थां ओमफ्राय बै नुहुरनाय न'आ जाहैबाय काजलगाव मिउनिसिपालिटि बर्ड ओमफ्राय बैयो जाबाय चिरांनि डिसि अफिस बेयावनो दंजोबो आरोखि गासिबो अफिसफोरा बरतला मोनबाय लोगोफोर नै ओमफ्राय बेयो जाबाय बरतलानि अभार ब्रिज दा ओमफ्राय नै बै अभार ब्रिजनि सायावनो स्पिड ब्रेकार फिटिं खालामगासिनो आरोखि स्पिड ब्रेकार लगायगासिनो ओमफ्राय नैबेयाव दसे थाथ'फैनांबाय नैबेयाव लगायगासिनो दं नालाय नैबेलाय नै दासो गोदान लगायगासिनो दङ बाज्ल' होथारना बियो मारैबा औ ओरैनो स्पिड होयोमोन मिस्ट्रा हास्लाब नागिरला ओमफ्राय दा नै लोगोफोर दालिगाव रिफाइनारि मोनफैबाय थाव लांग्राफ्रा लारि लारिथार गासिबो बिराद जमा थाफैखायो गारि जमा जाखायोलै दाथ' नै जायगा दङ मासावसो खनसे गाहाम मोनो औ ओमफ्राय दा नै रड क्रसआव थाथ'फैनांबाय लोगोफोर ट्राफिक जानानै दा ओमफ्राय नैबे राइट साइडजों ओंखारलांसै जोङो बै नैबाव दसे थाथ'नांसिगौ बै दाबो नै माखासे गारिया फैगासिनो नालाय नैबाव दसे थाथ'नांलायबाय लोगोफोर हुइसेल सोबायलै लोगोफोर ट्राफिक पुलिसा खारनांसिगोन दा जोंनाबो खारनो मोनसिगोन ओइलाय बिसोरबा फैबाय दा बिसोर खारबोबानो जोंबो खारलांनो मोनसै आरो एखायलाय नै जोंनि साइडनाबो खारबाय माखासे दा जोंनाबो खारसिगोन खारबायानो नै लोगोफोर दा बिदियाव थाग्राबो बिराद खाथि नांगौलै पुलिसफ्रा एसेबो नायख्लेंनो मोनदिया एसे माबा अबाफोर सिमांफोराव खम सुफ्लांलायबाय ने एसे दसे दोरोदफ्लांबानो जाहैबायला दा रड क्रसखौ जों बारना फैबाय लोगोफोर ओमफ्राय नै दा जोङो बङाइगाव ओइस स्कुल मोनफैबाय इंलिश मिडियाम बङाइगाव ओइस स्कुल लिरनाय दं बर्डआव जोङो बङाइआव ओरै साफागुरिजों हाबालासिनो ओरै बेंटल गेटनि अपोजिट खोला दावख्लायबोनाय लामाया बेजों हाबनानै फैदों आरोखि जों लोगोफोर ओइस स्कुल सेरनि मस्जिद बियो ओमफ्राय नैबेबो मा मन्दिर जाखो दुर्गा मन्दिर ना मा लिरनाय दं जाखो बारा सिनाया आंबो एसामिस आखरखौ ओमफ्राय नै दा लोगोफोर जों टाउननि लामाखौ गादेरनो मोनफिनथारसै बेजों एसेल'सो बेलाय नुहुरखाबायानो ओमफ्राय नै फाइनालि सफैबाय जों लोगोफोर जों फैनो होनाय जायगायाव बेयो जाबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटाल बेयावसो फैदों जों लोगोफोर सिगांथ' बेयाव रेखाखौ दोनफैदोंमोन ना बे हस्पिटालाव ओमफ्राय डिसचार्ज जाना थांनाया 8 दिन जाबायमोन ओमफ्राय नै दा 8 दिननि उनाव जों दिनै सफैफिनबाय दा दिनै बेयाव चेकआपनि थाखाय रेखाखौ लाबोफिननाय जादों आरो लोगोफोर 8 दिननि उनाव मानसिफ्राथ' आजां गाजां बिहिरखा गारिबो बिहिर मानसिबो बिहिर सानफ्रामबो जोबा मानसियानो बयबो लोमजानाय साजानाया बारा जाबाय नालाय ओमफ्राय बायदिसिना जानाय बेनिखायनो दा नै सिङाव हाबलांसै ओमफ्राय रिसेपसनाव हाबफैगोनसै लोगोफोर दा नै बेयावबो बिहिरानो जाहांबाय नालाय सिङावबो दा रिसेपसनाव थांगोनसै दा रेखानि चेकआपआ कमप्लिट जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा रेखाया गाइखेर साहा लोंनो लुगैना हामथारलानो डक्टराबो लोंजासिगोनबाय नालाय गावहा मोनलोङैया गोबावथारसिमोन दा लोंनो बिगासिनो दा नै लोगोफोर बाहेरायाव ओंखारबोफिनबाय ओमफ्राय नै ड्राइभारा गारिखौ लायबाय आरोखि दा जों बेखौ नेदों दा ओमफ्राय बै आइ इन्डियायाव दसे हाबलांनो नागिरदों आरोखि शपिं खालामनो ओमफ्राय माने ड्रेस लानो नागिरदों गोरलैनो माबायदि ड्रेस लायो आंथ' बासिनो रोङा मालाय दा गावसोर बासिसिगोन आरोखि ओमफ्राय आं ओरैनो देखायलाबायबाय ड्रेसफोरखौ माबायदि दं दा नायलांबानो जाबाय लोगोफोर माबायदि दा शपिं खालामनानै ओंखारबोफिनबाय लोगोफोर बाहेरायाव ओमफ्राय दा नै जों गारियाव गाखोफिनबाय दा थांफिनगासिनो लोगोफोर न' फारसे
ओमफ्राय दा गारियाव ड्राइभारा नै मालाय थाव सोनानै लाग्रोनो नागिरबाय दा थाव जिफुआव हाबबाय जों लोगोफोर थाव सोनोसै ओमफ्राय डाइरेक्ट थांसै आरोखि थाव सोखांनानै ओमफ्राय ओंखाम जालांसै हटेलाव दा बङाइगाव टाउनखौ बारग'बोफिनबाय जों लोगोफोर ओमफ्राय दा न'आव थांफिनसै दा नेसनेल हाइवेआव मोनफैफिनबाय जों लोगोफोर ओमफ्राय नै दा दालिगाव मोनबाय ओमफ्राय दालिगाव ओमफ्राय नै लोगोफोर नैबे स्पिड ब्रेकारा मारैबा मोनहोथारो एकदम ख्रि ख्रि ना एकदम भाइब्रेसन जाहोयो आरोखि मोदोमखौ बाज्ल'। ओमफ्राय दा दालिगाव आरो बरथला अभारब्रिजखौ सानजा फारसेनिफ्राय गाखोहांफिनलायबाय नै लोगोफोर ओमफ्राय दा बेखौ बारलांसै ओमफ्राय काजोलगाव ओंखाम जालांसै सिफुङाव दा नै सिफुङाव ओंखाम जाखांबाय नाजों जाबाय आङो ओमफ्राय दा माखासेया जागासिनोबाव जों दा बेखौ जाखांनानै जिरायनानै नेथ'बाय आरोखि दसे स' लोगोफोर आं बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनिफ्राय न'आव सफैफिनबाय ओमफ्राय दा फैफिननाय समाव नोंसोरनो माखासे नुथायफोरखौ देखायजोबनाय जायासै आरो ओमफ्राय दा न'आव सफैखांबाय सफैनानै दा आथिं आखाइ सुबाय दुगैयासै ओमफ्राय एसे फ्रेस जाबाय ओमफ्राय दा नै बेलासिनि साहा लोंसै साहाखौ लोंखांबाय लोगोफोर दा साहाखौ लोंखांबाय आं लोगोफोर ओमफ्राय आं दा दिनै भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे आंनि टुडिस चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट व्लगाव गोजोनथोंसै लोगोफोर